बे नभेम्बर 2 सानखालि बा 2 अक्ट'खालि जोङो फैगौ जानुवारि दाननि 21, 22 आरो 23 बे सानथामनि हाबाफारि लानानै जोंनि सानजारि नोगोर सिमेन्ट-सापरि एसपि बड' हाइ स्कुलनि गेलेग्रा फोथारावहाय दुलाराय हारिमु आफादनि खुंगा 19थि आरो दुलाराय आइजो अनसाय आफादनि खुंगा 17थि 2 बोसोरारि जथुम्माखौ जोंनि बे सानजारि नोगोर सिमेन्ट-सापरियावनो खुंनो थिरांथा लादों। आरो बिनि थाखायनो जोङो आगुआवनो 5/6/2022 अक्ट'खालिनो सिमेन्ट-सापरि UN एकाडेमि न'मायाव जोङो बानजाय आफाद दानानै लानाय जादोंमोन। दिनै बे बानजाय आफादखौ जोङो दिनैनि दिनाव बेखेवनानै लानाय जाबाय आरो बे बानजाय आफादनि मावखुलिखौ बेखेवनो होनो थाखाय जोंनिनो जायगानि एसपि बड' एमइ स्कुलनि रिटायार्ड टिचार आजिरा मोननाय फोरोंगिरि मानिजाथाव बाजेन्द्रनाथ ब्रह्म बिथांखौ जोङो हांख्रायना लाबोदों आरो बिथांनि आखाइजोंनो बे दिनैनि बानजाय आफादनि मावखुलिखौ बेखेवना लानाय जाबाय। बिथांनि फंनैसो बिबुंथिनि गेजेरजों जों मिथिनो मोन्दों बिथाङा गावनि गोसो बिबुंथियाव फैगौ दुलाराय बर' हारिमु आफाद आरो आइजो अनसाय आफादनि बे जानो गोनां जथुम्माया आबुङै जाफुंसारथों ओरै होननानै बिथाङा हामलायदों खावलायदों आरो बेयावहाय जोङो जोंनि हालामाव थानाय जोंनि जिल्लानि सिङाव थानाय गासिबो हारिनि संगठनफोर दङ, जेरैहाय फरायसा आफाद, थुनलाइ, बर' फोरोंगिरि आफाद आरो एक्स-PLT वेलफेयार ससाइटि आरो सानराय एन्ड देबि आरो इउनाइटेड बड' पिपल अर्गेनाइजेसन गासैबो जथायैनो जों बे बानजाय आफादाव जोङो बिबानगिरि हिसाबै जों सायख'ना लाखाजोबदों। जों जथायैनो बे जानो गोनां जथुम्माखौ मावफुंनो थाखाय जोङो ज'यैनो खौसेयैनो हाबाफारिखौ मावनो आखायाव लानाय जादों। फै बयबो फै जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन। फैगौ नभेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन। मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों। बेबायदिनो भलिबल, काबादि, खन्थाइ आवरायनाय, लिरनाय बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन। फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोङाव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन। एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नभेम्बरनिफ्राय जोबजासे नुनो मोनगोन। 6 नभेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन। 8 नभेम्बर 2022 अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाब गोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन।